This is ladies लोगोफोर फैबाय डेकालन हाबनिफोर खुलुमबाय लोगोफोर फाइनालि दा आज्रायाव दं डेकालन गाइस नोंथांमोननि गेजेराव दिनै गोलोम बोथोरनि मा लाया नोंथांमोना फैबानो जाबाय जायफोरा फैयाखै नोंथांमोना आं भिडिअ बानायलांगासिनो लोगोफोर डेकालन गुवाहाटी लोगोफोर नायलांदो लोगोसे आं दों ब्र हेन्डसाम मा खबर फाइनालि लोगोफोर हिमालयजोंनो बुस्थुआ जों दिनै मा बायनो मा मानो नङा होमबा सानदों आरो ना ब्र जोङो ओरैनोथ' जों बेरायबाय थाखायो आरो बेयाव बेसिभाग राइडनि थाखायनो बहुत बुस्थु मोनो राइड स्पट जेराव जिमनि बायदिसिना मा मोनो ब्र एसे खिथाना होलाय नोंना मा मोन देलाय आं फैनाया खेबथाम जाबाय एबारदो आच्छा ओमफ्राय आं फैनायावथ' बहुत मोजां माल दङ आरो ना आच्छा नोंथांमोना जि नांगौ मोनजोबखागोन गासिबो येस स्पर्ट्सनि थाखाय गोबां माल दङ इयाव येस लोगोफोर अब्ला हाबलांदोनि नोंथांमोना नायलांबाय था लोगोफोरना एसे एनै मा लाया नोंथांमोन एसे देखायगासिनो दे अफाय दै लोगोफोर दै मानसि खालि लोगोफोरनि दारमास्टिनि पुरा माहाजन धोनिया फैखायो लोगोफोर माहाजन धोनिजों लोगोसे नङा नों जायखौ लाथारनो गोनां दुखियानो जा जियानो जा एसे आयनै खामायो नोंथांमोना लाखानांगोन नङा होमबा जायफोरा बायो बिसोरसो इम्पर्टेन्ट लोगोफोर फैबाय नै डेकालन हाबनोसै लोगोफोर नोंथांमोननो देखायलांबाय थानोसै ना डेकालन वा लोगोफोर नै एन्ट्रि जानाय लोगो लोगो कास्टमारफ्रा नै पुरा भिरखायो नै मानसिफोरा पुरा मानसिफोरा लोगोफोर नै या कास्टमारलै पुरा बुंखाजोबदो लोगोफोर नै नै लोगोफोर सिख्लाफोरनिया सब स्पर्टनि जोब लोगोफोर नाय लोगोफोर आगैमोन मादैमोन नोंथांमोनाबो एक्सारसाइज खालामनोबा लानो हागोन नै गोलोम बोथोरनि थाखाय मा ब्र नङा आदै मादै सिस्टारमोननो देखायदों बे स्पर्टनि ना जिमनि गोजा नै बेखौ मा होनो ब्र पुरा टबार ना एक्सारसाइज खालामनो थाखाय परे ना अके माल नङा टाइपिक नामा पुरा फिटिंफ्रा लोरसो जानाय नङा आरो जेनेबा ने नामा नङालै जिम बोनायाव माने स्टप ओइ बा बरिया माथो ब्र रानिं स डेकाटलन कालेक्सन नै जन्थाइखौ देखा पुरा कालेक्सन फैदों कालेक्सन निउ दाखालि फैबा जों फैयाखैमोन नै पुरा नाय बेसेबां ब्र दामफोरा दामफोरखौ फायदोसो फायालासै नङा होमबा इमा इयो जिम मारिबा दै बथल लानाय के लिटार जायो नाय दे लिटार जागोन बेसेबां दे लिटार नङा 2.2 so oh my god एसे देखाय फिउफोरा नै guys नि only ladies नि oh my god पुरा running ini ladies guys nih bro नानिमोन दानाथ' बर' सिख्लाफोरा दा इयुन सिख्लाफोरा बिराद रानिं खालामगासिनो दं आरोना साख्रिनि थाखाय नोंथांमोना हेभि रानिं खालामनो थाखाय नै सब लेडिस नै जन्था दामफोरखौ आं बुंला लोगोफोर दामफोरखौ बुंला दे नानिमोन नोंथांमोना फैनो हागोन नै बरिया हेभि माय गड पुरा हेभि जागोन आरो गाइस हकि गेलेनो नामा हकि नै ब्र हेन्डसामा जोंना हकि गरम बोथोराव हिट जायो गेलेनो या लागोन नामा ब्र लोगोफोर नोंथांमोना नायल' जों लागोन उनाव लागोन खिन्थु लानायखौ जों होथ'ला नङा होमबा बिराद गोबाव जायो भिडिअआ गोलाव जायो दै दा नोंथांमोननि गेजेराव नै जों देखायलांगासिनो दङ ना नैबे स्पर्टनि हकि नायो ब्र हकि एबार मा देखायनो ब्र एबार साइकेलखौनो देखायनो दा साइकेल नैबे बल मिथिगौ हायो बयबो फैबानो जाबाय लोगोफोर एबार मा देखायनो साइकेल अके लेट्स गो बर'नि हिन्जावफ्रा नै साइकेल उन्दैनिफ्राय गिदिरनिफ्राय सट'बाला साइकेल पुरा साइकेल नै गाइस ना सट'बाला 10 प्लासनिफ्राय ब्र बेसेबां 10 प्लासनिफ्राय 100 प्लासावसो मोनगोन नों साइकेलखौ बाप वाव साइकेला नैबेलाय बेफोर जाबाय स्पर्ट्सनि साइकेल राइडिंफोरनि आरो नैबे टिसार्टफोरा नायनो हागोन ब्र साइकेल राइडिंफोरनि साइकेलनि 10 प्राइस येस बरे नैफोराव गेमबो सोलियो आरोना नै जोंना मेडामा सिनाया नोंथांमोना आं देखायगासिनो जोंहा गेम गेलेनायदों पुरा भिरखाथिनि लोगोफोर कास्टमार लोगोफोर फैदो नोंथांमोना डेकालनाव बिराद मोजां बुस्थु मोनलै लोगोफोर मिथिबायना फैबानो जाबाय आरो ना डेकालनाव मा मोनो बरिया मा मोनो ना दे
Paham ini? Nih. Iya, mama misalnya. Dampar pun ayo. Hei. Bike pun ayo, cycle pun ayo. Dede bangdre pani kan nggak? Bro. Only cycle ar bike na bro. Kesile. Borea. Dia lagan. Mana? Sorbapur cycle dong balana kan logofor. Pam. Mau kabar? Prowane. Jiren tak kasir bai de. Lagan bro. Ini dia. So mana na jiregra sir mana jiregra. Ini jina puji bro bai de. Sob lagan ar bisir bro. Mau de bro? Mau jana? Mana deng? Aba bro, mau biar? Ambil kan itu masih. Back. Mari dulu lah. Lowest price best value no 199. Maaf bro. Rana nih, camping kita. Oh camping. Oh my god. Isi dekat bro. Back. Begitu nih. Apa? Camping. Camping. Oh camping. Nih, cinta bro nih deh. Deh. Hamse. Kurang dah. Sakriau. Oh. Korea. Hamse deh. Wow bro. Pipin. Korea lah bro. Kurang dong. Lalu nama. Guys nih, customer pura wow, baik di customer kalau ke pura, bro ini, danger handsome dulu bro ke, bilin sih nama, bilin coy, tani bilin ada, naik green na, pura, ya musa, wow. Bro ya. This is Ini bos tuh unik. Decathlon. Ayo coba. Ikut bar dekat saya. Mana orang bedi beri kasih, orang beri kasih nana lagi tuh. Wah. Ini lah, saya kelai ini. Mana? Mini cycle. Yes. Wah, customer. This is Decathlon. Wow. Sampai, bro. Sampai. Zeng doi ini deh kapai. Double deh kau sini. Wah. Guys, ada bayi danger naik kapai logofor. Yang thamuna feido ada lalo logofor. Para dekai thano hala nama logofor. Yang thamuna fei ada la. Fei ada la bro. Ese boxing so wow ada support borea mana sih dikanting tidak bro biji nggak bra akhirnya suara biko udah kesukaan nih kesukaan bra ma bengkok lah nah is gana hali kena hayo obse nang goso baidi nang gannaनै जोमनानै लानो हायो नङा Decathlon नाम bro आं किन्तु ओइ मानथो गानबाय थानो नाम बुंदों आरोखि बर' हामासो मोनबाय नामा गानना होनायखाय नालाय लाजिदोंमोन bro सायो जाला माला जोङो तामाने खामालै दामसा बिजबाय दे हामा दे euro ये bro 20 kilo 15 kilo फार्स्ट टाइम थिखांदो बायदि मोनदों आं ब्र'खौ bro नों जिम लानाय नाङा हिजाम खालाम मानसियानो नाङा नों जिम लानाङा दोन मिथिबाय नों हिसाब खादो लोगोफोर दा मा खालामनो नायदों जों लोगोफोर मोनसे ड्रेस माने साखि खामनि दै मोजां जायो ना जाया नोंथांमोना नायबानो जाबाय सानैबो जोङो दुभाइ ना जों एखे लागोन एखे मोननैबो नाय गानना नाय माने नैबे आरो लपेना नाय ब्र देखायला र' आरो 1 सेकेन्ड देखायनि बेखौ जोङो बेनो आरोना जोंनि खानैबो गाननि ओमफ्राय जुदि मोजां जायोबा लानोसै अके जात्रा लोगोफोर जात्रा वाव दुभाइ लानोसै मा लंपेन्ट होनना बुङो मा लंपेन्ट इयो itu baik fitness is fitness बेगा नाय बियो बेसेन दाम दं 1200 गाइस माने इयाव मबाइल गंथामसो जाजान बहुत ताग्रा आरो बेगा लोगोफोर बुजिबायना नैबेनि बेगा नै गाइस ओमफ्राय नै बेनि बेगा लानाय आरोना बेबायदि डिजाइनार बेगा नै गाइस हेन्डसाम बेबायदि आरोना मथांखौलाय बर'आलाय आरो बर'आ बबाव खालायबायलै हायनो फाग्ला जाखागोन लोगोफोर नैबे गोजां बोथोरनिसो लोगोफोर नै लोगोफोर नै माबा नुदो या नै लोगोफोर एसे गाननायनि मट' बाबो गाइस यो इन्ट्र bro kau bayi mana ride ni mana fine bayi ndar na mana fine oh ride bayi nukhade mama lah bro दामखौ खिथानि दामखौ दामा जाबाय stop kita tengah last stop bil kita kan last stop लोगोफोर दामखौ खिथालालै नोंथांमोना
सकसो जानो हागो हायोबा लोगो मालाबा डिसकाउन्टआव खमावबो जानो होयो दै Ini gar nas nanti guys nih. Gar kau nas nanti ini. Hela nih. सोब लांफानाय नै Nih. बेसे बेखौनो लोगो Mana aku lagu lah bro. Aku lagu lah. Kayak garan tuh bro. Lagu lah bro. गाज्रि मोननाङा आरो ना एसे फानिबो खालामनांदों Aduh. जिखुनु लाखानांगोन दामबाबो खमबाबो नङा आरो bro नै। थाइसे थाइनै खामायनोबाबो नों जायखौ गोसो जायो बेखौ लाथारनांगोन गाइस बेखायनो गाज्रि मोना नोंथांमोना फैबानो जाबाय डेक'लनाव लोगोफोर Soरबाफोर मिथियाबो जानो हानाय bro. माखौ बेफोरनि दामखौ. ना खिन्थाबाय थाला लोगोफोर गाइस नोंथांमोना नांगौबा ब्रेन्ड बुस्थु नांगौबा खरस जालांगोन guys. डेक'लनाव खरस फै औ. डेक'लन फै नै guys. नोंखौ एसे देखायब्रा खरस जालांगोन guys nih. नोंखौ देखायब्रा प्र'खौ देखायनो मा गाननाय Nih लोगोफोर नैबे हाफपिन दामखौ नायनो हागोन nih guys. 1000से. ओमफ्राय नै 2400 guys. 2500 nih. गाननो देखायनि हर Oh गाननांगोन ना bro. दे ब्र' नै ब्र' नै कामान ब्र' कामान ब्र' कामान नै बा ब्र' गुदामारि ब्रा Udah mari bro. ये हेवी खाले ओ माय गॉड ला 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 जिना 600 2133 723 Oke bro. yes आंनि दै या Yeah. आपका प्रोडक्ट देखिए wow guys पूरा shopping जाबाय oh माथो फिसल सेस खतम सेस Yes. चेकिं खालामदों या जोंनिखौ Aku mana mending butuh pila lah deh. Komentar saya sekarang. हमजे मोनसेबो बुस्थु खालामनो हायो ब्र' मिथिबाय मोनसेबो बुस्थु खालामनो हायो जाबायना बिला बारा जायाखै ने अनलि 10,000 ने ब्र' Yes. 10,000 बोरै बिला बोरै या murah guys 10,000 ना कटा